खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गिबियावनो आंनि नाजारि चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय 10 नभेम्बरनि बागै भिडिअ लाबोनो सानदों। नोंथांमोना जायफोर थुनलाइनि सोमोन्दै बा बर' हारिनि सोमोन्दै इन्टारेस्टेड दङ बा मिथिनो लुबैदों, बर' थुनलाइया बबे मायथाइयाव आरो बोसोरनि थाखाय जोनोम जादोंमोन, बेखौहाय नोंथांमोना बे भिडिअनि थ्रुयै स्किप खालामालाबा नायलाङोब्ला गासैखौबो फारि फारियै मिथिलांजोबनो हागोन। स' बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामालाबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हासिगोन। बेजों लोगोसे जोंनि दिनैनि नैबे गोथार बर' थुनलाइनि जोनोम सान 70 बोसोर जाहैबाय बर' थुनलाइ जोनोम जानाया। दा बिनि 70 बोसोर फालिबोबाय थादों। दा जोंनि प्राइमारियाव जोंना प्राइमारि गेजेर गुदियाव सिरि हाबना थानायाव जों नुबोनो हायाखै। बेनिफ्राय जोंखौ 2014 दाना होनायनिफ्राय जोङो दिनैसिम दासिम दहाय जोंनि नेहाथारि बिथाङा बे हाबाफारिखौ आंखौ मावफुंनो थिनदों। बे हाबाफारिखौ आं मावनो थाखाय आखायाव लाबाय। बर' राव गेवलांथों, बर' राव गेवलांथों, बर' राव गेवलांथों, बर' थुनलाइ थांनानै थाथों, बर' थुनलाइ थांनानै थाथों, बर' थुनलाइ फरायनानै थाथों। जों फरायगोन बिमानि राव, जों फरायगोन बिमानि राव, जों फरायगोन बिमानि राव। बैखौ बोख्लायफिननानै स्टिफेना बोरैबा जाबायलै जोंनिनो बे बिजोमै थाखानाय औगुरि फाथाबारि बर' थुनलाइ आफादनिनो जोंनि गाहाय नेहाथारि आरो बेजों लोगोसे बिथांनि लोगो नेहाथारि आरो आंजों लोगोसे थानाय लेङाइ आफादगिरि आरो बेयावनो नुजाफैनो हानाय जोंनिनो बे थुनलाइ आफादखौ जाफुंहोनाय आरसि आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो बिथांनि लोगोफोर आरो बेयाव नुजाफैनो हानाय जोंनिनो ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन, आं बयखौबो हामबाय होदों आरो हामबाय होनायजों लोगोसे दिनैनि बे फिरफिला उरायनाय गोथार थांखिखौ नों मानो उरायहोदों बेखौ निस्सय बावैसोनो जोंनि नेहाथारि बिथाङा बुंफोरथिलांबाय। अब्लाबो जोंनि बे फिरफिलानि सिङाव थानाय जे बर' थुनलाइ आफाद, बे बर' थुनलाइ आफादा माबोरै मावबोखो बेनि फंनैसो आं ओरैनो फरायनानै होनायसै। बेनो जाबाय दिनैनि दिना बर' हारिनि थाखाय मोनसे गोथार सान आरो बर' थुनलाइनि मोनसे गोथार सान। मानोना दिनैनि सानाव 1952 मायथाइनि 6 नभेम्बरावहाय जोंनि बर' थुनलाइ आफादा जोनोम लादों बासुगाव जायगा बासुगावआव।
दा बे बासुगावआव जोनोम जानाय आफादनि प्रथम गागि आफादगिरिया जादों जयभद्र हागजेर आरो गाहाय नेहाथारि जादों सनाराम थावसेन। जानोबो हागौ सोरबा सोरबा बुंनो हागौ बर'नि नाम गैया, नंगौ। बे समाव बर'जों आरो डिमासा हाजंजोंहाय खौसेयै बे आफादखौ खुंदोंमोन आरो आफादखौ दादोंमोन। बे आफादनि मेन थांखियानो जादोंमोन जे बर' बिजोंखौ गायसननानै सोलोंथाइ लानाय आरो फोरोंनो हानाय मेन थांखिया बेनोमोन। आरो नैथिया जादों बर' रावखौ माबोरै मुलुग दरबाराव गायसननानै माने बर' हारिनि थुनलाइ बर' रावखौ जौगाखांनायनि मेन थांखिमोन। आरो थामथियाव दंमोन बर' हारिखौ बा ट्राइबेल हारिखौ खौसेयाव लाबोनाय। दिनै जों नुनो मोनदों जे दोङो दहाय आफादगिरि नेहाथारि बुंनाय बायदिला जों गोबाव बोसोर बे थुनलाइ आफादखौ सिबिबोबाय, खुलुमबोबाय, मान होबोबाय। दा बे बर' थुनलाइनि गेजेरजों दिनै जोङो गोबां गावनि हारिखौबो जौगाखांनो हाबाय आरो बेजों लोगोसे जोङो गावनि बर' रावजों फरायनो मोनबाय। बे गासैबो बर' थुनलाइ आफादनि मावनायजोंनो दिनै जोङो हारिया जौगाखांनो हाबाय। दानिया जोङो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव जोङो आन्दलन जादोंमोन, आन्दलन खालामबोदों। माबोरै जों बर' बिजोंजों फोरोंनो हानाय, फरायनो हानाय, दा बेखौ जों बयबो मिथिगौ। रमान स्क्रिप्टनि आन्दलनावहाय निस्सय जोङो मिथिबोदों, नुबोदों, खोनाबोदों। 15 सुबुंफोरा जिउ बाउदों। दा जोङो मिथिगौ 15नि गेजेरावहाय सासे दंमोन सेन्ट्रेल आफादनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिहुराम बर', बिथाङाबो गावथारजादों लामायावहाय। आरो बेजों लोगोसे 15 सुबुंफोरा जिउ बाउनांदों। आङो गोसोआव दङ, आं जेब्ला बरपेटा मिसनाव दंमोन बे समाव खाथियावनो मोनसे सजनीकान्त होननाय बेंगलि हाइ स्कुल दंमोन। बेयाव खाथि खालानि बर'फ्रा पिकेटिं खालामनो थांदोंमोन बे हाइ स्कुलावहाय। हाइ स्कुलाव पिकेटिं खालामनायावहाय मा जाबाय, गावबाय, 2 सुबुंफोरखौ गावथारबाय। दा गैथाराबो 500 जन सुबुंफोरा खाथियावनो मिसन स्कुल दंमोन। आं बे स्कुलाव मावदोंमोन फोरोंगिरि हिसाबै। बयबो सिङाव खारसननानै थाहैबाय। दा बेखौ नुनानै जायहा दैदेनगिरि फादार मरा, रेम' मरा, बिलाथि इटालिनि, बिथाङा आंखौ बुंनो थां बिसोरनो मुरि साहाजों साहा लोंहोदो आरो बिसोरखौ बिदाय हरदो। दा बिसोरनो जाबाय 2 गथ'फोर गावथार जाबाय। बेनो प्रथम मुंख्लंआ। बेनि उनाव गोबां फारि फारियै जों मिथिनो मोनो 15 सुबुंफ्रा बे बर' आन्दलनावहाय स्क्रिप्टनि आन्दलनाव गावथार जादों। दा बे आन्दलननि गेजेरजों जोङो 1963 मायथाइनि 8 मेआवहाय बर' बिजों आरो बर' रावखौहाय गनायथि होदों। बेनो जाबाय आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद सलिहाया, बिथाङा जोंनो गनायथि होदों। आरो बेजों लोगोसे जोङो मिथिगौ 2030 मायथाइयाव 10 फेब्रुवारिहाय भारत संबिजितनि 8थि हाबाफारियावहाय जोङो मोननो हादों। बे 8थि फारियाव मोननायजों लोगोसे जोंनि बर' हारिया बा बर' बिजोंजों फरायनो हानायखौ जोङो स्वीकृति मोनदों। आरो बर' राव
आरो बर' दं होननानै जोंखौ मिथिहोदों बे 8थि हाबाफारिजोंनो। अब्लानाय दिनै जों गोबां बर'आ जौगाखांबाय, गोबां बर'आ दिनैहाय गोजौ थाखोआव दङ। आरो जों मिथिगौ आसामाव नैथि हारिया बर'आनो, सेथि गनायजानाय हारिया आसामिस, नैथि हारि सेन्ट्रेल जोंहा गनायथि जानाया बेनो बर' हारि। आरो बेजों लोगोसे जोङो फारि फारियै जोङो थुनलाइनि गेजेरजों थुनलाइयावहाय जों आवगायबोदों। आरो जोङो दा मे दाननि मे दाननि 28 थारिखखौ जोङो बर' बिजोंनि सान होननानै फालिबोयो आरो फालियो। दा बेजोंनो निस्सय गोबां बुंनांगौ दंब्लाबो समनि आंखालावहाय आङो बेखौनो बुंनो सानबावदों जे जोङो दा थाखो सेनिफ्राय 12 थाखोसिमा बर' रावजों बर' बिजों आखरजों देबनागिरिजों जों फरायनो मोनगासिनो दं आरो मोनगोन। अब्लानाय दिनै बर'आ गोजौ हारियाव जौगाखांनो दं। आरो बे 8थि हारिजों दिनै जोंनि बर' हारिया फैसानि जि लिरनाय दङ फैसायावबो बे सानसे बेलासे लिरजानाय जागोन। दा नायदो बर' हारिया गोरलै नङा। जोङो बर' बुहुमावहाय बर' हारिया मिथिजाबाय आरो जौगाखांबाय। बेनिखायनो दिनै जों बे फिरफिलानि गेजेरजोंनो जों हारिखौ जौगाखाबायब्ला आरो जौगाहोनायनि गोजौ थाखोआव थांनायनि हारिखौ फोजौनायनि थिरांथाखौ लानांगोन, थांखि लानांगोन आरो जों मावनांगोन। आरो जों निस्सय दिनै माखासे नुनो मोनदों जोंनि रावा जे इन्टारनेसनेल राव जाबाय। अब्लाबो दिनै आस्थे आस्थे जोंनि बर' हारिया मा जालांदों, जोंनि रावा जौगाखांबाय। दा नुनो मोनदों एसे हायबोनायसो दङ। जेरै जोंनि गथ'फोर जोनोम जानाय लोगो लोगो मोनसे गथ'फोरा सोलोंजेनो माखौ? आइ होननायखौ सोलोंजेनो। खिन्थु जों दिनै नुनो मोनदों, खोनानो मोनबाय आइया गैले, मामि होनना बुंबाय। मामिसो फोरोंजेनना जानो हागौ बिमाफ्राबो। मामि नङा आइ होननो जों फोरोंनांगौ। खारन बर' राव सोलोंजेननो गथ'फ्रा सोलोंजेननो आइ, दिनै मा जाबाय मामि होनो। आरो बिफाफोरखौ होनो बाबा सोर? हारसासो। हारसानिख्रुइ जौसिनाव थांबाय जोङो, मानो गाहायाव फैनांगौ? दा बेनिखायनो आं खावलायदों जाहाथे बे फिरफिलानि गेजेरजोंनो जों समाय लानांगौ, सोलोंनांगौ, जाहाथे जों गावनि जौगाखांनाय हारिखौ फाहायनो नाङा। आरो बेजों लोगोसे जों बर' साहित्य सभा नुदों गाननाय जोमनायफ्राबो दिनै